Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअनि गेजेरजों आरो बरायहरनाय थालायबाय आंनि भिडिअखौ नोंथांमोनहा नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय लोगोफोर अननानै नोंथांमोनहा बयबो आंनि भिडिअखौ सोरबाफोर गोदान नायसनबायदोंब्ला साबस्क्राइब कमेन्ट शेयार आरो लोगोसे लाइक थुनानै होलाङो आरोना लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं दिनैहाय मा शेयार खालामनो नागिरदों लोगोफोर नोंथांमोनहा एसे नायलांबानो जाबाय आरोना थुदो बिदिब्ला बयबो नायलांदो लोगोफोर जोंना बिब'आ अदाबाव मा सावदोंथाय मा बे आबौ अमा बेदर सावगासिनो नै आरो दाउ मानै दंबावो दाउ मानै ओमफ्रायो बयलार ओंख्रि दं आरोना नै ओंख्रिखौ बयलारजों ओमफ्रायो आलु फान्थाव माबा संसै आरोना बेखौ मा होनो खख्लिं बेगरजों संनोसै आरोना संलायनोसै माबायदि जायो गोथावा नायनोसै आंथ' जाफेराखै खख्लिंजों फान्थाव आलु बयलारखौ दा नायलांबाय थादो लोगोफ्रा माबायदि सङो ना मा होनो आब' दंफैयो आरोना जा आलासि दंफैयो अदाबावसो जानगोन आरोना दिनैनि ओंख्रिया अदाबावसो जागोन नै जा मोजांखाना बेगरा गोरलै आंहा लादे नायग्रा जाबाय आंनि आखाया बेदर बिदै नांजोबबाय थाइसेनो संबा गोथाव जागौमोन आलासि दंफैनो गुमैबो दंफैयो ना गुमै खर'साया ओमफ्राय मा दंलाबायो ओमफ्राय फास्टिं जाय नै थौआवसो ओंखाम जानदों मोनबावसिगोन आङो गेसाव कुकाराव संनानै गैया गेसावसो नै गंगार गामला ना मा होनो बिदिखौ आरो गंगार गामलासो नामा बिथांमोनहा जा मोजां जोंनो मोजां गोबाव बनानै गैयामोन बिब'आ नागिरनानै होफैबाय बेजोंनो दिनैहाय गेस माबानायनि एसे लस जायैनि चिकेन गावबायसो नै जाखांबाय दानिया सुफैसै नै सामब्राम गुफुरजों बानलु देना लाखानोसै आरोना थौसियाव मोनबायबो बेयाव मिट मस्ला दंखायो मेथाइ बेखौ होनसै दा बेदराव मा बुस्थु बेलाय मिट मस्ला हाइजेंजों बे गुरा बे माथो गिसिसो औ बेहा बानलु गुन्दै गाबोनहाय स्कुलाव फिसाजोआ थांबा एवनानै होनांगौ ओमफ्राय लाबोखाबाय एग्जाम जागासिनो दङ फिसाजोआ थुबसे आखाइखौनो माथो उल्थासो लाबाय नोंलाय जोंहा उल्थासो देखायो गोजौआवसो लाबाय हनै आब'नि आखला ओमफ्राय हनै हमग्राखौसो देगासिनो दैखराव बेदर सुहैनोसै नै जोंहा सामब्राम गथाबो लालायलायबावदोंसो आंथ' जानो हाखाया बिसोरखौ जागोन आरोना बेखौ रुफानो नागिरदों बे ओंख्रि सायाव डिस्टार्ब दा खालाम आंनाव सेस नांजोबबाय आं खारखानोसै गल्ला बेदरावनो हालांखार खालामजोबदों साला नांहोजोबदों आथ्रालै बेनि फिसाया सासेया गैया साराय दुंबाय थाव होनसै जोंहा थाव वाव साराय दुंबायना थाव होबाय पियासा होनसै आदै खावलायावनो बेरफैबाय
बानलु देनायखौ होबाय सामब्राम गुफुरजों बानलुजों देनायखौ मा ओंख्रि मावो जाग्राफ्रानो नै जोगो आंना फिसाफ्रा आंहा गासिबो ओंखामखौनो जानो हाया निगिसानो र' मोनग्रोथों दे नेबाय था दसे रेस्ट थाथ' बयलार ओंख्रि संनाय मा होनदों रं लाबाय एसे संख्रि होबाय दाइस बेखौ बेदराव होयो नामा जाम्बा बे नोंनि गारियाव फुननानै ला गारियाव फुन लाया जाबाय गारियाव आलासिखौथ' आंनि बिब'नि फिसाला केरेट गेलेनो रोंनाय दोला गारि फैलाया जारि फैलाय केरेट गेलेनानै हाबाब बोरो हाथाया बोरो खयथा दं बेलाय स्कुर जायो नामाब्रा जाया दा माथो हाथाया माबा नुयो गोजा जालायलायबाय नै बेदर होनसै नै बेदर बा बयलार जायो दा नेबाय था र' Mấy con gấu Phan thầu Con lạc vào rồi Lạc cái bidat betul nih. Ulang kami coba itu nggak hati lagi. Không hay cũng là khởi đã cái dùng này đã cái này. Rồi đúng không ạ? Kebaik nih. Baनलु गुन्दै एसे होबाय मस्ला गुन्दै एसे होनोसै मिट मस्ला होबाय आरोना ओमफ्राय मा होनो नैबेखौ हाइजेंजों सामब्राम गुफुर माबासो नामा बेहा हाइजेंजों सामब्राम गुफुर गोरान नङा दे Mami. Đúng cái sân rồi. Xin lỗi. Nó khớp. Đây nó mày em chưa? Đi phải thằng nó khớp. Dah dinja honan lansai arena moनबायानो जोंनिया रेडि जाबायानो नै मोननायनि आराम जानायनि फाइनाली गाइस मोनबायानो दानिया जोङो साखिनायसै आरोना साखिनायावनो दरनै लाखाबाय आरो रस लाबावगोन दै एसेनोसै आरोना लोगोफोर भिडिअआ बेखिनियावनो थेंक इउ